बिजेपि आरो इउपिपिएल जुदा जुदा गेलेगोन होननाय लोगो नोंथांमोनाबो जयनिं हाबाफारि लादों मा बुंनो ना दाथ' बे ओरैनो सावरायनायाव जाबाय थादों जयनिं गेलेगोन ना गेलेया दाखालि सिएम सारा मोनसे खोथा बुंदों जे जायगायाव जोङो केन्डिडेट होआ बे जायगायाव एनडिए हिसाबै जोङो माने समर्थन खालामगोन बे खोथाखौ बुंदों नाथाय दिनैसिमबो बुंनायाथ' नंदों आलादा आलादा गेलेगोन बयबोथ' गावबा देरहानाय सार्थआवथ' नों खामानिखौथ' मावना लानांगोन नङा होमबा दा बिदिनो दिनैबो राहुल बिथाङा गावनो जयनिं खालामबाय मोजां मोनदों आङो जमदुवाराव हयथ' जोंहा बिजेपिनिबो केन्डिडेट दंमोन बिथाङा दा इउपिपिएलआव थांफिनबाय जायखिजाया दा बेनि सोलाय जोंहा दा गोदान केन्डिडेट हिसाबै ओंखारदों दा बिथाङा मोजां खामानि मावदों दिनैहाय 250निबो बारा दिनैहाय बेयाव जयनिं जाबाय आरो जानायाबो जानला मोनला मानसि नङा माने एसे मोजां पार्टिनि नेता सेक्रेटारि दं मन्डल दं मोजां आरोखि मा दोलोनि जयेन जादों दोलोखौथ' आं बुंजोबनो हाला थारमाने दोलोआ गुबुन गुबुन दोलोनि दंबाव मोनफ्रोमबो जाथिनि दलनिफ्रायनो दङ 250 गासिबो हारसा बर'आव जयनिं जादों गुबुन गुबुन दोलोनि बिसोर गासिबो हारसिं गेलेयोबा बेसेबांसो मासि मोननायनि जोङो दा जोंना आसामनि सिएम सार बुंनाय बादिब्ला बारा गेलेनाय नङा होनदों 40थायाव 40ता सिरोआथ' जेनेबा थांनाय बोसोराव थांनाय बे 2020आव 25ता होदोंमोन दा हयथ' बिनि मोनसे मोननै बारा होनो हागौ नङाबा बिदि थाबसिननो हागौ डिस्ट्रिक्ट देरहानाया खाथां खिन्थु सिएम सारा मोनसे खोथा बुंदों जोङो देरहाब्लाबो जोङो लकेल पार्टिखौनो लानानै सरकार दागोन बे खोथाखौ नोंसोरबो खोनाखाबाय जानांगौ मिडियायाव जों देरहानाया देरहाखायो जथेस्थ'